Ex NDFB Welfare Associationनि मोनसे प्रेस कन्फारेन्सनि गेजेरजों जि माखासे बाथ्राफोर Ex NDFB Welfare Associationनि आफादगिरि रुजुग्रा मोसाहारि जायफोर बाथ्राफोर बुंदों बेयो जोबोद आनफरचुनेट। जों बिनि सायावनो माखासे खेंफोरथि होनो होननानै दिनैहाय बे प्रेस मिटखौ लिंनाय जादों। बेनो जाहैबाय गासैबो एनडिएफबिफ्रानो गासैबो बाथ्राफोरखौ मोनथिलायजोबखागौ, नाथाय बाथ्राया जाहैबाय जाय बिथां रुजुग्रा मोसाहारिया दाखालि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि बिथांनि सायाव जि माखासे एलिगेसन बाथ्राफोर बुंदों बेनि सायाव जों माखासे खेंफोरथि होनानै दिनै बे प्रेस मिटखौ लानाय जादों। गुबै जाहोनानो जाहैबाय जे एनडिएफबिनि एकर्ड जाखांनायनि उनाव 2027 जानुवारियाव जि एकर्ड जादोंमोन बेनि उनाव एनडिएफबिनि माखासे जि क्लजफोराव लिरनाय रिलेटेड दङ बेफोरो गोबाव सम मावफुंजायै अबस्थायाव दङमोन। फैयै 5 बोसोरानो जालायसै, नाथाय बेखिनि समाव जोङो मोनसेबो खामानिफोरखौ बेबायदि आवगायलांनायखौ जों नुनो मोनाखैमोन। नाथाय मा खालामनो, जोङो बेखिनि समाव गोबां दैदेनगिरिफोरनि सायाव जोङो आसा खालामदोंमोन आरो बिथांमोननो जोङो गासैबो बाथ्राफोरखौ फोरमायदोंमोन। नाथाय जोबनायाव राहा गैयै जाय एनडिएफबिफोर इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि जायफ्रा राजखान्थि हान्जायाव गैया, जोङो मानगोनां बिस्वजित सारखौ जोङो खावलायहैदों आरो बिथांखौ जोङो नारसिनहैदों। बिथांजों जोङो सावरायदों। जोंनि जि सावरायनाय आरो जि नारसिननाय बेखौ लानानै बिथाङा मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारजों जोंखौ लोगो हमलायहोदों। दा बिनि मथेनो जे दिननिफ्राय जों लोगो हमलायनानै बिथांजों सीएमजों जों सावरायदों 21 सेप्तेम्बर 2024 बे दिननिफ्रायसो जोंनि बेसेबांनाखि क्लजफोराव दङ खामानिफोर बेफोरो माने मोनसेनि उनाव मोनसे मावजानायनि लामायाव फैदों। जेरै केसफोरा जोंना गोबांथार पेन्डिंआव दङमोन, बेनि सायाव खामानि मावनो थाखाय रावबो दायथ' लाग्रा बेबायदि बिबानगिरिफोर जोंनि सायाव गैयामोन आरो जोंनि माखासे दैदेनगिरिफोरा बेखौ दायथ' लानानै खामानि मावाखैमोन। नाथाय बेखिनि समाव जों जे दिननिफ्राय मानगोनां बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथांजों जों लोगो मोनलायदों। बिथांनि लोगो चिफ मिनिस्टारखौ लोगो हमहोनायनि उननिफ्रायसो मोनसेनि उनाव मोनसे खामानिफ्रा जाबोदों। जेरै साख्रि बाख्रिनि खोथा, जों डाइरेक्टली सीएमजों सावरायनायनि गेजेरजों जोङो माखासे 3rd ग्रेड 4th ग्रेडनि खथाफोरखौ जों दिहुननानै लानो हादों। बेनि अनगायैबो 2% आसाम पुलिसनि खोथा जाहैबाय, बेयावबो दिनै जोङो बेखौ जोङो बिख'नानै लाबोनायनि गेजेरजों जोङो दिनै सीएम सारनो जोङो माखासे लिस्टफोरखौ दिनै जोङो गथायखांबाय अलरेडि। थिग बेबायदिनो बेनि अनगायैबो मानगोनां रन्जन दैमारि सारनि गनाय गयै बा बिथांमोननि केसफोरनि बेसेबांनाखि माखासे स्टेट लेभेलनिफ्राय जेसेबांनाखि एनअसि नांगौ बा माखासे लेखा कागजफोर नांगौ, गासैबो बुस्थुफोरखौ स्टेट गभर्नमेन्टनिया एनअसि हरनो होननानै दिनैहाय बुंनाय बेफोरबो बे दिननिफ्रायसो गासैबो खामानिफ्रा मावजादों आरो बेबायदि थांबाय थादों। नाथाय दिनै बेबायदि मदद होग्रा सासे दैदेनगिरिखौ बिथां रुजुग्रा मोसाहारि बुंनाया माने गासैबो बाथ्राफ्रा बियो माने बेसलेस, जों बेखौ गनायनानै लानो हाया। जेरै बिथांमोना मिथिगौ जाय समनिफ्राय जोङो खामानिखौ मावदों बेखिनि समाव एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशन आफादानो गैबावा आरो रुजुग्रा होननानै रावबो बिथांमोनखौ सिनाया। बिथांमोना जाहैबाय दाख्लै 15 तारिख अक्ट'बर 2022 मायथाइयावसो बे आफादखौ दादों। नाथाय जोङो बिस्वजित दैमारि सारजों जोङो 2024निनो आगस्ट मासनिफ्रायनो सावरायलायनायनि गेजेरजों 21 तारिख सेप्तेम्बराव जोङो मानगोनां सीएमखौबो लोगो मोनदों। गासैबो बुस्थु जाखांजोबनायनि उनावसो साख्रि बाख्रिनि बेलायावनो जा, केसनि बेलायावनो जा,
आरो एक्स ग्रेसियानि सायावनो जा रिहेबिलिटेसननि सायावनो जा गासैबो फाइनालाव फैजोबखांनायनि उनावसो दिनै 15 थारिख अक्ट'बर खालि बिथांमोना एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएसन दानायनि उनाव दिनैहाय बेबायदि खामानि मावनो होननानै दासो बिथांमोना माने डिसिसन लादों। अलरेडि नाथाय इउनाइटेड फराम हिसाबै गासैबो मावखांजोब्बायानो। नाथाय दिनैहाय फैनानै बिथांमोना जेरैबायदि बाथ्रा बुंबाय बियो मोजां नङा। जोंनि गासैबो जिखिनि खामानिमोन बियो गासैबो थाबथाजोबनानै दङमोन आरो जोंखौ बेबायदि जोंनि खामानिफोरखौ दायथ' लानानै खामानि मावग्रा जों मानसिफोरखौ जों मोननो थाङाखै माने आफादगिरि बिथां रुजुग्रा मोसाहारिया बुंदों। जोंखौ पलिटिकेल इनफ्लुयेन्स जानानै बिथांमोना हाबसनहैनानै खामानि मावदों। नाथाय बे नङा। जों सिगांनिफ्रायनो आगोलनिफ्रायनो बुंबोबाय थादों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ खुनु माबा मोनसे पलिटिकेल हान्जानि सिङाव नङा आरो बबेबा मोनसे पलिटिकेल हान्जाजों दानानै होजानाय आफाद नङा। दिनै रुजुग्रा बिथाङा गावसोर मा हिसाबै आफाद दादों आरो माबे लामाजों थांदों गावसोरनि लामाखौ गावसोरनो मिथिखायो। गावसोर सोर बेखौबो हमनो हाखायो। जोङो जोंनि खामानियाल' जाथों होननानै दोनदों। सोरनिबा आथिंखौबाबो हमगोन माबा मोनसे खामानियाबो जों मावगोन। जेरावहाय केसफोरा ओरैबायदि जानानै थांदों जि एनआइए केसनि जों मिथिगौ जों थांबाय थानाय हिसाबै गासैबो न'खरफ्रा सिलिंखार जालांबाय। दाउ अमा मोसौ हा हु जोबलांजोब्बाय। गोबां जोंनि सोद्रोमाफोरनि बिसि फिसा गोदाव सोराव जाजोब्बाय। दिनै बेफोरखौ सोर खबर लादों? इउनाइटेड फराम दाखांनायनि उनावसो बेफोरखौ खबर लादों। दिनै बेफोरखौ आरो नोङो जानला मोनला बुंबा जानाय नङा। गोरोबलायिया फैगोन जों बेखौ साननो हायो। बेनिखायनो बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ जों बेखौ खावलायहरो। माने जोंनो बेफोरबायदि खामानि मावग्रा मानसि नांगौ। दिनै बुंगोन नामा जि रुजुग्रा बिथाङा जि बुंदों बिश्वजित दैमारिया एनडिएफबिनि सोद्रोमा नङा, बेखायनो बे खामानियाव बिथाङा हाबसननानै खामानि मावनो जेबो मोन्थाय गैया होननानै दिनै बिथाङा बुंबाय। नाथाय बे बोसोरब्रैयाव बिथाङा मा खालामनानै थाखो जों बेखौसो सोंगोन। रुजुग्राया मा खालामनानै थाखो? बिथाङा जि मावबाय बेनि उनाव मावनायखौ नुखांनायनि उनावसो दायो मोनसे क्रेडिट लानो फैनाया बे मोजां जायाखै। अब्ला मा जोंबो बुंगोन नामा बिटिआरनि जि सिएम बिथाङाबोथ' एनडिएफबिनि सोद्रोमा नङा, बिथाङाबो खामानि मावनो नाङा होननानै जोंथ' बुंनाय नङा। मानो होनबा जोंनो खामानिसो मावनांगौ। इउजि ब्रह्म बिथाङा सासे केबिनेट मिनिस्टार, बिथाङा खामानि मावदों। बिथांखौ नोंथाङा मावनो नाङा होननानै बुंगोन नामा जों? बिथाङा सासे एनडिएफबि सोद्रोमा नङा होनना। दा बाथ्राफोर बेबायदियाव फैगोन। नाथाय बेबायदि नङा। जोंनो गासैखौबो नांगौ। एमएलए खौबो नांगौ जोंनो, एमपिखौबो नांगौ जोंनो, सिएमखौबो नांगौ, डिपुटि चिफखौबो नांगौ, गासैखौबो नांगौ। गासैबो खामानि मावग्राफोरखौ